खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मलेन बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। हाग्रामा महिलारिया 2 मे खालार खालि बिजेपिनि सारादु खुंगोन। आसाम विधान सभा बिसायख'थिनि जारिमिनाव मनरन्जन ब्रह्मआ दोहोनिसिन बिजाथि। प्रमद बर'नि दाबि बिटिसिनि मोन 12 बियाबावबो इउपिपिएल बिजेपिनि जथाया देरहागोन। गिबि खोन्दोनि विधान सभा बिसायख'थिया दिनै जोबलांबाय। हिमन्तनि दाबि कंग्रेसआ गावनो गेरेन्टि गैया, रायजोफोरनो मा गेरेन्टि होनो। जयन्त बसुमतारिनि खाबु पलानफोरा रायजोफोरखौ बुग्लिदों। सचिन तेन्दुलकारनि देहायाव कर'ना पजिटिभ। फरायसुलि निकिता तमारनि देहायाव गुलि फोनांनानै जिउ फोजोबनाय सानै दायनिगिरिखौ हमबाय। मालदीवआव फावखुंग्रि दिया मिर्जा। सावथुन मुलुगाव फावखुंगुर फारुक शेखआबो सासेमोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ आरो गोबाव सम थानाय नंला। बिजेपिनि सारादु खुंनो थाखाय थियारि खालामदों कंग्रेस एआइइउडिएफ दैदेननाय महाजोटआ। मख'नो गोनांदि महाजोटनि जानानै गोख्रों बिसायख'थि फोसावदिंनायाव मुखुब जानाय बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बे खेबाव बिजेपिनि सारादु खुंनो हुमखि होदों। लामदिं बियाबनि कंग्रेसनि बिजाथि सफल कौरनि थाखाय फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै फैगौ 2 मे खालार खालिनो बिजेपिनि सारादु खुंगोन होननानै हाग्रामा महिलारिया गोख्रों हुमखि होदों। बबेखानि प्रमद बर'आ सासे बेफारि। प्रमद बर'आ आसामनि बागै जेबो मिथिया। प्रमद बर'आ दिल्लीयाव बर' हारिखौ फाननानै फैदों होननानैबो हाग्रामा महिलारिया बे मोनसे फोसावदिंनाय मेलावनो बिटिसि गाहाय प्रमद बर'नि सायाव अजद होदों। बेजों लोगोसेनो बे खेबाव हिमन्त बिश्व शर्माया दिसपुरनिफ्राय बाहेर जागोन आरो हाग्रामाया हाबगोन होनना दाबि खालामनानै कंग्रेस दैदेननाय महाजोटआ मोन 70निबो बांसिन मासि देरहागोन आरो बिजेपिआ 25निफ्राय 30ल' मासि मोननो हागोन होननानै हाग्रामा महिलारिया भबिष्यवाणी होदों। आसाम विधान सभा बिसायख'थिनि जारिमिनाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मआ दोहोनिसिन बिजाथि। बिसायख'थि आय'गआ फोसावदों बे रिपर्टखौ। बिसायख'थियाव बाहागो लानाय बिजाथिफोरा जमा होनाय गावबा गावनि सम्पथिनि फारिलाइनि सायाव बिसायख'थि आय'गआ बे रिपर्टखौ थियारि खालामो। मख'नो गोनांदि सोनाब क'क्राझार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मआ नमिनेसन लाइजों लोगोसे जमा होनाय कर्ट एफिडेभिटआव बिथाङा गावनि गासै सम्पथिखौ 268 कौटि रां होननानै मख'दों। बेजों लोगोसेनो इउपिपिएल दोलोनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मआ आसाम विधान सभा बिसायख'थिनि जारिमिनाव दोहोनिसिन बिजाथि जादों। रिपर्ट बादिब्ला 3थि खोन्दोनि विधान सभा बिसायख'थियाव गोबांसा क्ररपति आरो माल्टि मिलियनार बिजाथिफोरा बाहागो लादों। 3थि खोन्दो बिसायख'थिनि नैथि दोहोनिसिन बिजाथिया एजिपिनि बिजाथि दुलु आहमेद। बिथांनि गासै सम्पथिया 43 कौटि आरो 31 कौटि रांनि सम्पथिजों लोगोसे कंग्रेसनि बिजाथि रमेन चन्द्र बरठाकुरा 3थि दोहोनिसिन बिजाथि। दिनैनिफ्राय जागायनाय आसाम विधान सभा बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपि जथायारि दोलोनि बिजाथिफोरानो बिटिसिनि सिङाव थानाय मोन 12 मासियावबो देरहागोन होननानै दाबि खालामदों बिटिसिनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला प्रमद बर'आ दिनै 65 नं खलायगाव बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि कमल आजादनि जानानै फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै बिटिसिनि मोन 12 बियाबावबो देरहागोन होनना दाबि खालामदों। बबेखानि थांनाय गोलाव बोसोराव हाग्रामा महिलारिनि बिपिएफ दोलोआ खालामनानै दोनलांनाय जाख्ल'नायनि फाइलफोरखौ खुलिनो जागायबाय आरो जोबोर थाबैनो दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनाय जागोन होननानैबो प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। आसाम विधान सभानि गिबि खोन्दोनि बिसायख'थिया दिनै गाहामैनो जालांबाय। गिबि खोन्दोआव 62 जिल्लानि मोन 47 बियाबाव भट आजावनाया दिनै जालांबाय। बेजों लोगोसेनो आसामनि गोबांसा हाइ प्रफाइल दैदेनगिरिफोरजों लोगोसे मोन 47 बियाबाव सा 264 बिजाथिफोरनि जेननाय देरहानायनि खाफाला इभिएम मेसिनाव हाबनानै थाबाय। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालखौ लाजेननानै एजिपिनि आफादगिरि मन्त्रि अतुल बरा, असम जातीय परिषदनि आफादगिरि लुरिनज्योति गगৈ
रायजर दलनि आफादगिरि अकिल गगৈ, आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरामोननि जेननाय देरहानायनि खाफाला दिनै ईवीएम मेसिनाव जोबजाबाय। बेनि अनगायैबो गिबि खोन्दो बिसायख'थियाव बिधानसभानि बुंथिगिरि हितेन्द्र नाथ गस्वामी, मन्त्रि रन्जित दत्त, जगेन महन्त, सन्जय किसान, नबकुमार दले, कंग्रेस दैदेनगिरि भुपेन बरा, बारग' एमपि आरपि शर्मा, अजन्ता नेउग, नामानो मानोथो दारिबो होआ माबो होआ एफा गोलावखौ। बेनि अनगायैबो गिबि खोन्दो बिसायख'थियाव बिधानसभानि बुंथिगिरि हितेन्द्र नाथ गस्वामी, मन्त्रि रन्जित दत्त, जगेन महन्त, सन्जय किसान, नबकुमार दले, कंग्रेस दैदेनगिरि भुपेन बरा, बारग' एमपि आरपि शर्मा, अजन्ता नेउग, जगदीश भिवामोनजों लोगोसे गोबांसा हाइ प्रफाइल दैदेनगिरिफोरनि राजखान्थि केरियाराबो दिनै ईवीएम मेसिनाव हाबबाय। रिपर्टनि बादिब्ला गिबि खोन्दोनि मोन 47 मासिनि बिसायख'थिनि थाखाय 11,537 भट सोग्रा मिरुफोराव भट आजावनाय जादों। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै डिब्रुगड़नि भट सोग्रा मिरुआव गावनि भटखौ होदों। कंग्रेसआ गावहानो गेरेन्टि गैया, राइजोफोरनो मा गेरेन्टि होनो? कंग्रेसआ थांनाय 70 बोसोराव मोनसेबो गेरेन्टि होआसै। दा सोरखार गैयाखायसो राइजो राजाफोरनो गेरेन्टि होगासिनो दं। गेरेन्टि होनाय बेसादफोरा गोबाव सम जोरना थाया। कंग्रेसआ बे समाव बाहायजायै 500 रांनि नोट बादिसो। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ होनाय मोनबा गेरेन्टिखौ सावरायनानै मंगलदैयाव बिजेपिनि फोसावदिंनाय मेलाव मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे बाथ्राखौ बुंदों। मख'नो गोनांदि कंग्रेस दैदेननाय महाजोतआ देग्लायनि बिसायख'थियाव देरहानानै आसामाव सोरखार दागोन होनना गले गले दाबि खालामनायनि फिननाय होनानै हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंदि कंग्रेसआ बांलादेशआवसो सोरखार दानांगोन। धुति, लुङि आरो खुन्दुंफोरखौ जों दखानफोरावबो बायना मोनो। नाथाय जोंनि गथ' गथाया गोरों गोरा जायोब्ला जों गावबा गावनो बायना लानो हागोन होननानैबो बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव हिमन्तआ कंग्रेसखौ निशाना लागायना बुंदों। मख'नो गोनांदि बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै बे समाव रायजोनि खना खनला बिसायख'थिनि दुंहाव बार बारफुगासिनो दं। बेजों लोगोसेनो राजखान्थिगिरिफोरनि गोख्रों अजद होलायनाय आरो सोंखारिलायनायाबो सोलिगासिनो दं। थांनाय 26 मार्च 2021 इं खालाराव सानजौफुनि 12 रिंगायाव सामथाइबारि आरो मख'नाबारि हाखुवा दैमायाव जेबो फोरमान गैयै जयन्त बसुमतारिनि मुङै सानैसो खाबु फलानफोरा अन्थाइ बाला जावखांना फानहरनायखौ सामथाइबारि आरो मख'नाबारिनि गासै रायजोफोरानो रायज्लायनायनि गेजेरजों बन्द' खालामनो थांनायाव जयन्त बसुमतारिनि खाबु फलानफोरा राजिब नार्जारि, मेरगा नार्जारि, मिजिं नार्जारि, बुधबारि बसुमतारि, रहिनि बर' आरो रहिनि नार्जारिमोनखौ गाज्रियैनो बुनानै हरनायनि जाहोनाव बिथांमोनखौ बरपेटा रड सरकारि देहा फाहामसालियाव लांनो गोनां जायो। रिपर्ट बादिब्ला बिथांमोनखौ दा न' फारसे लाबोफिननानै न'आवनो जोथोन लाबाय दं। बे जाथायनि हेंथायै बुजाग्रा सुबुंफोरा लाबदांगुरि पुलिस थानायाव दुथांफोरनि हेंथायै एजाहार होबोबाय। बे अन्थाइ बाला जावनाय हाबाफारिखौ सामथाइबारि आरो मख'नाबारिनि गासै रायजोफोरानो आबुङै बन्द' खालामनो सरकारि माखासे मावखुलियाव दाबि खालामदोंमोन। नाथाय सोरखारा जेबो राहा लायैनि थाखाय रायजोफोरानो बन्द' खालामनायनि मोनसे थि लामा लायो। बे जाथायाव 3 आइजोफोरानो बांसिनै जखम जादों होननानै मिथिनो हादों। बेजों लोगोसेनो दुथांफोरखौ थाबैनो हमनानै आयेनारि गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। भारतनि मुंदांखा क्रिकेटार आरो क्रिकेटनि भगवान होननानै बिमुं मोननो हानाय सचिन तेंदुलकरनि देहायाव कर'ना पजिटिभ टेस्ट जादों। हादरनाङै कर'ना भाइरासनि नैथि वेबनि गाग्लोबनायाव क्रिकेटार सचिन तेंदुलकराबो गाग्लोबजादों। सचिन तेंदुलकरा गावनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हानाय खौरांखौ ससियेल मिडियायाव टुइट खालामनानै फोसावदों आरो रोखा खालामदों। बबेखानि सचिन तेंदुलकरा गावनि देहायाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय बेरामिनि लैखोन नुजानायनि उनावनो कर'ना टेस्ट खालामजादोंमोन, जेराव बिथांनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो होननानै टुइट खालामदों। रिपर्ट बादिब्ला क्रिकेटनि भगवान सचिन तेंदुलकरा बे समाव डक्टरनि जोथोन लानायाव गावनि न'आवनो कर'ना ट्रिटमेन्ट लादों आरो क्वारेन्टाइन थादों। थांनाय 2020 मायथाइनि 22 अक्ट'बरखालि सासे फरायसुलिनि देहायाव गुलि फोनांनानै जिउ फोजोबनाय दायनिगिरिखौ हमबाय। सुलुङाव फोरमायदि 21 बोसोर बैसोनि बिकम फाइनाल इयारनि फरायसुलि निकिता तमारखौ गावनि आनजाद होनानै ओंखारनायनि उनावनो कलेजनि लांगोनायावनो गुलि फोनांनानै जिउ फोजोबनाय गुबै दायनिगिरिखौ हमबाय। मोनथिनाय जायोदि गुबै दायनिगिरि तुसिफ आरो बिनि लोगो रेहानखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थाहोनायनि थाखाय साजा फोसावबाय। बै सानै दायनिगिरिखौ हारियानानि फारिदाबादनि सासे फास्ट ट्रेक कर्टनि जोहै नायबिजिरनानै हमनो हायो।
मोनथिनाय बादिब्ला सीसी केमेरायाव सेबखांजानाय फुटेजनि गेजेरजोंनो सानै दायनिगिरिखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि फरायसुलि निकिता तमारखौ जुलि लानो थाखाय आखाइ बिदोंमोन दायनिगिरि तुसिबआ। नाथाय तुसिबनि थांखियाव राजि जायाखैमोन फरायसुलि निकिता तमारआ। जाहोनाव निकिताखौ नारा नाथायब्लाबो बोनानै लांनो थाखाय गावनि गारियाव दिखोनो नाजानाय जादोंमोन। बेहायबो फेलें जानायलाय कलेजनि लांगोनायावनो निकिता तमारनि देहायाव गुलि फोनांनानै जिउ फोजोबो दायनिगिरि तुसिबआ। बेफोर गासैबो जाथायफोरा सीसी केमेरायाव सेबखांजादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। आरो दायो बै सानै दायनिगिरिखौ हमनो हानानै जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थाहोनायनि साजा फोसावबाय। ससियेल मिडिया इन्स्टाग्राम एकाउन्टआव पस्ट हगारदों बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि आरो मिस इन्डिया पेसिफिक जाखांनाय दिया मिर्जाया। मोनथिनाय जायोदि फावखुंग्रि दिया मिर्जानि पस्ट हगारनायाव बिजों लोगोसे बिनि फिसाय मुंदांखा फालांगिरि वैभव रेखीखौबो नुनो मोननाय जादों। फोरमायनो गोनांदि मालदीवआव थानानैनो बै पस्टफोरखौ हगारदों फावखुंग्रि दिया मिर्जाया। फावखुंग्रि दिया मिर्जाजों फोसावजानाय पस्टआ रोखायै फोरमायोदि बिसोर मालदीवआव गोबांथारै एन्जय खालामदों आरो बिसोरनि पस्ट हगारनाया ससियेल मिडियायाव गोबांथारैनो गोसारदों। मख'नो गोनांदि थांनाय दानावसो मिर्जाया मुंदांखा फालांगिरि वैभव रेखीजों जुलि जादोंमोन। नाथाय जुलिया जोबनानै थांनायनि उनाव शेड्युलआव नांथाबनानै थानांनो गोनां जानायाव हानिमुननि थाखाय जेरावबो थांनो मोनाखैमोन दिया आरो वैभव रेखीमोना होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। फोरमायनो नांगोनदि मालदीवनिफ्राय ससियेल मिडियायाव फोसावजानाय दियानि पस्टआ आथिखालाव 2 लाखनिबो बांसिन ससियेल मिडिया इउजार्सफोरजों नायजाखांबाय।